जत्तनो हामबाय खुलुमखा दिनै जों 2020 दाख्लैनि पुइला जों जोंनि महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक बाहादुर सबसे राजा रणबीर सिंह राजा गाहाम राजा रणबीर सिंह राजा बुद्धि गोनां गियान गोनां लेखा गोरों बनतयै जों दिनै सरकार कताल सरकार बीजेपी आईपीएफ सरकार जों जोंनि कैबिनेट डिसिजन नागै जों महाराजा बार्थ डेनो सरकारि बाय पालायनो बागै जों घोषणा खायखा तागलाय जों साइमाखा 112 112तम जोंनि महाराजा बीर बिक्रमनि बार्थडे जों पालाय दंगो उसिगांगो जों जोंनि सेंट्रल कमिटि मिटिंगो जों सेंट्रल कमिटि डिसिजन नाखा सरकार तो पालायनाय न बनि लगे लगे जोंनि पार्टी तरफ थेके जोंनि आईपीएफटी पार्टी तरफ थेके जों जत्त जोंनि डिविजन जोंनि आईपीएफटी डिविजन खाजाक दंमानि ताबो जरादै जोंनि डिविजन 34 ओंखा 34टा डिविजन दं जोंनि अल त्रिपुराव जत्त जोंनि 34 डिविजन न जों सार्कुलार खाय रोखा अर्डार रोखा जे जत्तनो निजिन जागा दंगै ससियेल डिस्टेंस मेंटेन खालामै जों महाराजा बीर बिक्रमनि 112तम जों खाना 19 तारिख अगस्त 19 अगस्त जों पालाय दङ अब जोंनि पार्टी गत तरफ थेके जों अल त्रिपुरा नि धर्मनगर हयते साब्रुम पर्यन्त नि खवाई साब्रुम नि उदयपुर बिलुनिया जत्त जागो जों पालायनाय जोंनि पार्टी तरफ थेके जों निर्देश रखा डाइरेक्शन रखा आबांगै आं जत्तनो कयनाय जों जत्तनो खाना जोंनि महाराजा बीर बिक्रमनि बार्थडे न हहम ददम खालायगै तं थकचा थक खालाय जों पालायलायनाय आं बनि बागै जत्तनो आं कयो जाहाथे खाना 19 तारिख अगस्त गोबां मानसिनि प्रग्राम दङ आ प्रग्राम जों एटेन्ड खायनाय शुद्ध जोंनि पार्टी सिमिया जे लाइक माइंडेड अर्गेनाइजेशन जोंनि गोबां अर्गेनाइजेशन दङ एनजिओ दङ जोंनि सिनियर सिटिजेन दङ बुद्धिजीवी दङ कर्मचारी दङ युथ दङ जत्तनो बरक तं थकचा थक खालायै हम दम खालाय जों पालायनाय बनिबा आं कयनाय जत्तनो खाना 19 तारिख अगस्त जत्तनो चराय अक्रा सिक्ला जत्तनो कयो जों फायदि जत्तनो याक बाक्सा खा बाक्सा याफ्रि बाक्सा खालाय जोंनि महाराजा बीर बिक्रम बार्थडे न जों हम दम खा पालायलायनाय जों साइमानो जेखुनु दफा जाति निजिनि कालचार निजिनि लाइबुमानो जों मुइतमा खालायनाय जों गर्बमा खालायनाय आबागै अमानो पैलांखाना जोंनि असुक दिन परेव जों सुजुगमाखा जों जराखा हाममाखा जों महाराजा बीर बिक्रम बार्थडे न पालायना बागै तैबो जों जोंनि पार्टी तरफ थेके जों गोबां मानसिनि बनि मूर्तिनो जों स्नामखा आ मूर्तिबो जों आरो जों जाति सावनाय तै मूर्तिनोबो जों साजावनाय आबांगै आं खागावो खाना जोंनि मांगे बेलाय दिन गाहाम जोंनि जत्त लुकुरं न त्रिपुरा बासिरं न आं हायनो हाय खा गाहाम ते हामबाय याफारो